आरो आंनि नाम्बारखौ बिहरदोंमोन दिपालि अफिसियेला, आं हरा। आं मानो हरनो, हायोब्ला नोंनो हर दिपालि अफिसियेल। फुंबिलिनि गाहाम हामग्लायनायखौ गासैनिसिमबो जासिहरनाय जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर, आंनि चेनेलाव जाय गोदान बे थाबैनो साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आसा खालामो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै ला आरो लोगोसे लोगोफोरनो जेसेबांखिनि हायो शेयार खालामनानै होगोन होननानै आसा खालामबाय। स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबथासिम खोनालां। आदैमोन मादैमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो लोगोसे मैयायै जालांनाय जाथायनि सायाव आरो खनसेबाव फिन खेबसेबाव बुंबावनो सानबाय आरोना, जेनोखि आं दिपालिनि भिडिअ बानायदोंमोन दिपालि अफिसियेलनि। जिथुनाखि दिपालि अफिसियेला आंनि भिडिअ बानायनायावहा मोननै मोनथामसो कमेन्ट हरदों आरोना। मा कमेन्ट बेखौ नोंथांमोननो आं खोन्थिनानै होनोसै। नैबे स्क्रिनाव होनायानो, ओमफ्राय लोगोसे थाम्बनेलाव होनानै दोनदों ना, टाइटेलावहा। नैबेयाव नायब्लानो मिथिगोन मा कमेन्ट हरदो, फरायनानै नाय थाम्बनेलाव मोजाङै, अब्ला मिथिगोन। ओमफ्राय लोगोसे दिपालिया बुंदो आरोना आंखौ, बे भिडिअआ आं नङा, ओमफ्राय लोगोसे बे भिडिअखौ आं आपल'ड खालामाखै होननानै बुंदो आरोना। ओमफ्राय लोगोसे आं खाराखै होननानैबो बुंदो। बिनि फारियै जाहोनखौ आं फोरमायलांनोसै। जायनोखि दिपालिया भिडिअखौ आपल'ड खालामाखै होनदो, बे नंगौ। भिडिअखौ दिपालिया आपल'ड खालामाखै, नाथाय माबाया दिपालियाथ' खारमारबायना, थारैनो बे नंगौना। ओमफ्राय दिपालिया खाराखै होनना बुंदों, बे खारमारबाय माने फाथैलाय बिसिबाय आरोना। जिथुनाखि भिडिअखौ जोबजासिम नायलां गाइस, नङाबा आंखौसो गोरोन्थि सानलायगोन नोंसोरो दा। बेनिखायनो बुङो आं, दिपालिया फुरा माने फाथैलाय बिसिबाय, फाथैलाय बिसिनायनि भिडिअखौ आं दिन्थिनानै होनि ससे नायलांनो बेनो। ओमफ्राय लोगोसे बेबायदि जानायावबो माने दिपालिया मा बुङो, बेयो आं नङा होननानै बुंगासिनो आरोना। बेयो आं नङा माने बेनो आरोना। ओमफ्राय लोगोसे बे नङा माने नोंथांमोनाथ' भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। ओमफ्राय लोगोसे भिडिअआवहा होयोबा माबा मोनसे हगारगोन होननानै बा माबा मोनसे होगोन होननानै बुंदोंमोन आरोना इयो। ओमफ्राय लोगोसे दाना जाहैबाय मानि थाखाय गारलायदों, ओमफ्राय मानि थाखाय गारलायाखै बेखौ नोंथांमोना नायब्लानो मिथिगोन। जिथुनाखि बे दिपालि अफिसियेलनि बिनि चेनेलाव थांनानै नायबाबो मिथिगोन। जिथुनाखि गावनि हौवाया माने बुंजोबदो आरोना, मा मा गोरोन्थि जादोंमोन, माबायदि माने हौवायानो बाहेरायाव खामानि मावनो थांदोंमोन। बेवहायनो माने दिपालिया गुबुन हौवाफोरजों बा गुबुन सेंग्राफोरजों लाइन मारियोमोन आरोना। बेखायनो माने गावनि न'खरा थेरें बेरें माने सिलिंखार जालांजोब्बाय आरोना। एसेबां मोजां दा इउटुबाव बिथाङा दिपालिया जौगानो हादोंमोन, नाथाय दायो इउटुबावनो बियो रां आरजिनानै बा रां खामायनानै आरामै न'खर संसार खुंलांनो हागौमोन इयो। नाथाय दायो गोरोन्थि खालामबाय आरोना। गाव एसे दावगालांहांदोंमोन, बेयावनो जुदि बेबायदि गोरोन्थि खालामना लाबायबा। ओमफ्राय लोगोसे दिपालि अफिसियेलखौथ' बेबायदि जागोन होननानै सानाखै, खिन्थु मानसिनि महराव नायनानै एक्सुवेलि बेबायदिनो होननानै आंबो हमनानै लायो आरोना, साननानै लायो। मानसिनि महराव नायब्लानो मिथिना सोर माबायदि, सोर मोजां सोर गाज्रि। बेखायनो आंबो बुंनो सानबाय फंनैसो खोथा। दिपालि, नोंथांनि भिडिअखौ जों मोजां मोनोमोन, नाथाय दायो आं बेबायदि जाबाय होननानैबो नोंखौ सानाखैमोन आरो बेबायदि जागोन होननानैबो बेबायदि सानाखैमोन आं। नाथाय गाज्रि मोनदों नोंथांखौ। नोंथांनो आंबो कमेन्ट हरबाय थायोमोन मोजाङै, मोजां भिडिअ बानाय बाजै बा आब' होननानै। आं आब'बो बुङो बाजैबो बुंहरोमोन। नाथाय दिनै मा नुनो मोनखो, नोंथाङा माने एकदम गावनि हारिनिफ्राय माने गाज्रि खामानि मावनाय जाबाय आरोना। बेबायदि मावगोन होननानैबो सानाखैमोन। नाय, नोंनि दा फिसा सासे दङ, दा बे एसेबां अन्थाव बाथाव, नों दा न'आव थांनानै दा गोदाव सोराव जाहैबाय। दा नों दा दं हारसिं, दा नोंहा जानो हागौ नोंथ' माने बेबायदि गाज्रि खामानि मावनानै दा गावनि हौवानि न'निफ्राय खारबाय। आच्चा, थिगानो दं बारु, नोंनि बिमा बिफायालाय नोंखौ बेसेबां दिन जाहोनो आरो नों गुबुन हौवा लानानैलाय नों बेसेबां दिन जानो, बेखौ साननाय मालाबा। बेफोरखौ साननांगौ, माने साननो गोनाङा माने बहुद साननो गोनां दङ। बे ससेल' सानबाय दानो जोब्बाय बिदि नङा। बेनिखायनो अलरेडि माने सानखाना लानांगौ जे सासे हौवाजों माने नों जेब्ला जुलि जाबाय, समाय लाबाय, बेयाव माने अलरेडि लाइफ टाइम नों गावनि हौवाजोंनो आरामै अनलायनानै जानांगौ, बेखौ नोंथांमोना मिथिखायो। ओमफ्राय लोगोसे आरो दिपालि अफिसियेला सोरबा गामिनि सेंग्रा सासेजोंबो माबाफोर बदनाम जाबाय होननानै आं खोनानो मोन्दों। ओमफ्राय लोगोसे दिपालि अफिसियेला बेबायदि खामानि मावनाया मोजां जायासै। आरो लोगोसे नों बेबायदि कमेन्ट हरनाङा आंनियावहा। आरो आंनि नाम्बारखौ बिहरदोंमोन दिपालि अफिसियेला, आं हरा। आं मानो हरनो, हायोब्ला नोंनो हर दिपालि अफिसियेल। नों नाम्बारखौ हरबानो जाबाय। मा रायज्लायनो गोसो दं, मा रायज्लायनो गोनां दं, नोंथाङा फोरमायहरनो हागोन। आं नेनानै दङ। आं रायजो राजानिसिम फोसावनानै होगोन। बेबायदिनो आं खिन्थु सासे नोंखौल' भिडिअ बानायाखै दे, आं अल एभ्रिथिं गासैखौबो भिडिअ बानायखायो। बेबायदिनो जियानो जा
जायानो जियानोमोन गाज्रियानोमोन हामायानोमोन आं बेबायदि भिडिअबो लाबोबाय थागोन आरो लाइफ टाइम बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन आं आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बिदिब्ला बाय बाय